सबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। सोर फाग्ला मोसौ बोरायना खर जालायखोब्रा बिलाय देवालियानो जोब्बाय सानथाम सानब्रै सानबायानो जालांबाय मा बुंमा गावबाय दं बेयावलाय हारे हारे बाप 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 सोर हारामजादा जालायखो बिलाय दिनैबा हले बिखौ गारखाथारालां मा जाना जोनोम होयोब्रा बिफोरबायदि गथ'खौलाय थास' जानासो जोनोम होनो दांलै साला दुस्ट' गथ'फोरखौ मा खि मोनजानायनि बमा गावफैबाय थानो रोंगौमोन बिसोरखौ र' दिनै गारालां सयथिबो बिबाव साला बिबाव गिदिर मासदायनि थैबा गोथै थै बमायानो गोमाबोब्रा एसेथ' गोसा गोमोबानो जायोना साला न'आनो उरायलांथों बे दखानिफोरा साला माबायदि बुङाव हान्दोब्रा बिलाय मा गोथै थै बमायानो गोमाबो मायाबो साला आं साला बिहावसोनि थिंसो उरायनो सानबाय बमायानो जाया फाग्लासो ओइ हारामजादा नोंसोना ये साला बेथा नों आरो आंनि न'आव नैथि खेब आगान होफैबावबाय हे नोंखौबा दिनै बिगुर सोलायगोनलां साला हारामजादा मा खि मोनजानायनि आंनि न'आव बमा गावफैबाय थादों नों हा हारामजादा हारामि हा साला गथ' मानो बमा गावदों जेनेबा हा मानो गावफैदों नों देवालियानो जोब्बाय सं सानथाम सानब्रैयानो जालांबाय साला देवालि जोबनाया आरो ओमफ्राय दाबो बमा गावफैबावदों नोङो हा जेनेबा मानि दिनै ना मानि मा देवालि बुङो बेखौ दिनैना आलदाब्रा बेयावसो आरो बियावसो बुंदों नोङो हा बियावसो बुंदों आंखौ हा मोनथारनो लुगैदों नों आंजों बेथा बियावसोलाय मानसि रागा खराब्रा आइ गथ' बिनिफ्राय ओंखारलां नोङाबा मोनगोन आं दिनै गवानाय बेथा ओइ बियावसो खोनासं जेब्लासिम नों आंनि फिसाजोखौ हरा अब्लासिम बमा गावफैबाय थागोन आं मिथिबाय गथ'आ नोमफाया लिंनालाय बे आंनि खाथियाव हाट बियावसो बिदि नङाब्रा बिदि नङा मा लिंना लायनांगौब्रा सानजों रायलायबा जाया होमबा आच्छा नों ओरै फैलाय आंनि खाथियाव फैलाय खेबसे हाट मानोब्रा नोंनो आंनि फिसाजोखौ नांगौ बुंदोंमोन ना ओरै फैलाय खाथियाव बाबु फैलाय नांगौ नामाब्रा र' होमबा हाहा फैबाय बियावसो आइदोलै बियावसो आदै हगारदोलै बियावसो हगारदो साला बैमा दालाय मादै मोनदो हा आंनि फिसाजोखौ नांगौ नोंनो हा गोरलै गोब्राम साला गाइखेरानो गाराखै अबेनिबा साला आंनि फिसाजोखौ बिफैबावदो नोङो हा हगारदोब्रा हगारदो हगारसो बुंदो नों हारामि नोमफाया गाबोन लिंनो लाबो आरो आं गाबोन थांगासिनो नोंसानाव आइथिङा साजोबथारबायलै गोरनायाबो साजोबथारबाय नांलालै आंनो एबारनो नांला आंनो हिनजाव होनायखौ नांलालै बियावसो आंखौ हगारदों आं खारसैलाय जानाय नंला दासो माबायदि मोनदो हिनजाव नांगौ नोंनो हा दानिफ्रायनो आइनोल' हगारदो आरो बमा गावफैबावगोन ना नों हा जोंनि न'आव बुंलाय गावला एबारनो गावला फैलाबो आङो हगारदो आइदै मासे फाग्लालै बियावसोलाय दोखो दामना हरबाय रखरा दिनै आंखौ सेस लासिं माना खिथाबावगोन ना मानसिफोरनो नांलालै आंनो एबारनो हिनजाव थिनजाव नांलालै आरो न'आवसो फैनो नागिरबावदो लासिं गैला मा फाग्ला बियावसोलै फाग्ला रागा गोजाखा आसोला